अरुणाचल मोनसेल' केस थादोंमोन बेयावनो फासि नांना थैनांबाय बेखौबो मिडिया भाइरेल खालामहोआसै जोंनि दुखु खस्थ'खौ जों मिन्थिगौ जोंना एनडिबिआव थानानै हा खरलबसे गैला रायरायो एप्लिकेशननि खोथा बुङो नाथाय बिसिनि पिएफ्रा गारसोनानै दोनजोबो डास्टबिनाव ना गावसो गारसोनानै दोननो थिनो दिनै प्रमद बर'खौ जोङो सिगांनिफ्रायनो लोगो हमनो नागिरबाय थादोंमोन नाथाय बेखौबो खेरायाखै प्रमद बर' दैदेननाय सरकार आबसुनिफ्राय फैनाय सरकारा दिनै मोखां खाथेनानै बुंगासिनो दङ सान्थिया फैबाय दिनै एनडिबिनि मार्टेस फेमिलि न'खर फेमिलिफ्रा दिनै गाबगु खुगु मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो दिनै बेखौबो बिथांमोना सान्थि फैबाय होननो नागिरदों बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थिया फैबाय होननानै बिथांमोनहा बुंनो थाङो बा फोरमायो दिनै सान्थिया फैमारदों ना सान्थिया फैमाराखै दिनै एनडिबिनि जायफोरा खस्थ' खालामनानै एनडिबिआव थानानै मावबोनाय नांबोनाय दिनै रिहाबिलिटेसन साक्सेसफुल जायाखै दुखु मोननाय फैदों मानो होनना बुङोबा दिनै बिटिसि एकर्ड डे माखासे जोंनि एनडिबिनि फाउन्डार बिथांमोनखौ लाफानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो मोनाखै सिगांनो निउस पर्टेल नायगिरि बिथांमोननिसिम आङो गोजोननाय बावहरबाय लोगोसे जोङो दिनै बिराद दुखु मोननाय फैदों मानो होनना बुङोबा दिनै बिटिसि एकर्ड डेनि गेजेरजों दिनै बिटिसि एकर्ड डेआव मालाय एकर्ड डेजों लोगोसे दिनै मुंख्लंफोरनो मान बावदों लोगोसे गाजा गोमजायै बेसेबांबा मुजुफुद माने दिनै मोनफ्रामबो ब्लक बा मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टआव दिनै बे प्रग्रामखौ लादों दा बेयाव आङो एसे गोसोआव दुखु मोननाय फैदों मानो होनना बुङोबा जोंहाबो दिनै बिटिआर एकर्ड लाबोनाय हिसाबै जोङो बेखौनो बुंहरगोन मानो होनबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंहा दिनै मुंख्लंफोरनो मान बावनाय बा फालिनाय बा लोगोसे बिटिआर एकर्ड डेखौ गाजा गोमजा माखासे जोंनि एनडिबिनि फाउन्डार बिथांमोनखौ लाफानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो मोनाखै दा बेखायनो जोङो गोसोआव गाबखांनाय मोननानै जोङो दिनै बुंदों दा दिनै बुंनायनि बेलायाव बेनो मानो होनबा जोंहा मार्टेस फेमिलि एकेसिया आरो रिहाबिलिटेसन बेखौ मोनफुङाखै आरो दिनै जेलाव थानाय बिथांमोनहा गवाखै आरो केसआ उइद्र' जायाखै दा बेखौनो आं खेंफोरथि होनो सानदों मिडियानि गेजेरजों मानो होनबा बिटिआर एकर्डनि गेजेरजों सान्थिया फैबाय होननानै बिथांमोनहा बुंनो थाङो बा फोरमायो दिनै सान्थिया फैमारदों ना सान्थिया फैमाराखै दिनै माखासे एनडिबिनि मोनसे समनि संग्राम थै मोदोम जिउ होनानै बावबोग्रा सुबुंफोरखौ जेलाव गारसोनानै दोननानै सान्थिया फैबाय होननानै बुंदों दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दिनै एनडिबिनि जायफोरा खस्थ' खालामनानै एनडिबिआव थानानै मावबोनाय नांबोनाय दिनै रिहाबिलिटेसन साक्सेसफुल जायाखै दिनै बेखौबो मेगन खाथेनानै बिथांमोना सान्थिया फैबाय होननानै फोरमायनो नागिरगासिनो दङ दिनै एनडिबिनि केसखौ उइद्र' खालामालासिनो गावसोरल' गाजा गोमजा जायै लोङै दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ बेखौबो जोङो खेंफोरथि होनो नागिरदों दिनै एनडिबिनि मार्टेस फेमिलि न'खर फेमिलिफ्रा दिनै गाबगु खुगु मिडियानि गेजेरजों बुंबाय थायो दिनै बेखौबो बिथांमोना सान्थि फैबाय होननो नागिरदों दिनै साफ्रोमबो मार्टेस फेमिलि आरो एनडिबिनि जेनाखि रिहाबिलिटेसन मोनै सुबुंफोर एनडिबिनि जेनाखि जेलाव थानाय फेमिलि बिथांमोन एनडिबिनि जेनाखि मुंख्लं खाम्फा लुनानै होजायाखै दिनै एनडिबिआ रिहाबिलिटेसन मोनाखै एनडिबिआ दिनै जेन'बा एकेसिया मार्टार्स फेमिलिनि मोनाखै दिनै एनडिबिआ केस उइद्र' जायाखै एनडिबिआ दिनै जेन'बा जेलाव दासिमबो फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगोसे 63 ना बेसेबांबा जन दङ दिनै बिसोरखौ खोमानानै बिथांमोनहा एकदमबारे प्रमद बर' दैदेननाय सरकार आबसुनिफ्राय फैनाय सरकारा दिनै मोखां खाथेनानै बुंगासिनो दङ सान्थिया फैबाय नाथाय सिगां समाव नंगौमोन प्रमद बर' सारखौ बिराद मोजां मोनदोंमोन जोंबो मोजां मोनदोंमोन सोरबा साम' खांख्राइ फाननानै जिउ खुंग्रा न'खर खुंग्रा मानसिफ्राबो दिनै बिथांमोननि केम्पिं खालामनाय समाव 500,000बाबो दान हरनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन दिनै मिन्थिजोब्बाय बिथांमोनहाबो दिनै बिथांमोननि माखासे बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेरैबायदि इउपिपिएल सरकारा फैदों दिनै बिसोरबादि दान हरनाय सुबुंफोरनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा इउपिपिएल सरकारा दिनै बिसिनो सुद आसल बिसिबां होफिनखो बिसोरो गोदै बुंबाबो जानाय नङा दिनै फैबाय थानाय समाव इउपिपिएल सरकारा गोजानखा
बेखायनो कय एकजनफ्राबो आं बेखौनो खावलायहरो मिडियानि गेजेरजों फैनोबा दानो फैनानै लैहोर लैहोर बिपिएफ दलखौ बा बिपिएफ हान्जाखौ दिनै हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय सरकारखौ दोलोखौ जाहाथे सरकार गठन खालामो बेनि उनावहाय माखासे समायसा जेंना बेफोरखौ माखासे सुस्रांहो जायो दिनै जोङो लेंग्रा हिसाबै जोङो बुङो खावलायो बिथांमोनाव रायरायो एप्लिकेशननि खोथा बुङो नाथाय बिसिनि फिएफ्रा गारसोनानै दोनजोबो डास्टबिनाव ना गावसोर गारसोनानै दोननो थिनो दिनै प्रमद बर'खौ जोङो सिगांनिफ्रायनो लोगो हमनो नागिरबाय थादोंमोन नाथाय बेखौबो खेरायाखै होमबा जोङो बिथांमोननि सायाव मा होननानै बुंगोन मा फोरमायगोन दिनै जोङो बेखौनो बुंगोन दिनै जेन'बा सोरबा जेंनायाव गोनां समस्यायाव गोनां मानसिफ्रा दिनै सिगांनि समाव जों खौरां मोनदों बिपिएफ दोलोनि जेन'बा बिपिएफ सरकारनि सायाव जेन'बा कयेकजन एएम जिएम एमपि एमएलए बा सिएफ बिथांमोनखौ लोगो हमोब्ला निश्चय फेस टु फेस लोगो हमनानै रायरायनो मोनोब्ला आखाइ गोजा बिथांमोना हगार हरफेरामोन दिनै दानि फैनाय सरकारनि बेलायावहाय जोङो नुनो मोनबाय एप्लिकेशन फेस टु फेस लोगो मोनोबाबो एप्लिकेशन नांगौ जाहैबाय दा बे मारा एप्लिकेशनखौ नेनानै थाया एप्लिकेशन होननानै बुङोबा बोसोराव बा बोसोरनैजों बा 6 मासजों 7 मासजोंसो मोनसे स्किम जानानै फैयो दा बे स्किमखौ नेगौ बै बेमारिया थैनानै थांनो नागिरो दा बेखौनो आं फोरमायनो नागिरदों एथ' दुरबल एथ' बयबो मिथिजोबनाय रायजो राजाफोरजों एकदमबारे बखिजानाय बुंजानाय सोंखारि जानाय सरकारखौ जोंनो नांला आरो रायजो राजाफ्राबो मिन्थिगौ गासिबो बे सरकारजों जानाय नंला होननानै दिनै सरकारा जेन'बा रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ बखियोसो बासियोसो दिनै बिथांमोनहा गोजोना फैबाय थासारिया फैबाय रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावनो फैगासिनो दङ मोजां रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगासिनो दङ होननानै बाथ्राखौ बुङो दिनै बे गासिबो फैमाल दिनै जेन'बा हाग्रामा सारमोनहाबो बुंखायो दिनै सकेट बेकारल' बानायदों उमुगल' बानायदों सिगांनिफ्राय जेनाखि इउनिभारसिटिनो अबेबा माबानो हेनथेननो बेफोरखौ बुङै बिथांमोनहा एकदम रायजो राजाखौ थास्लिम नागिरो नाथाय रायजो राजाफ्रा दानि समाव थास्लिम जानायनि सम्भाबना गैला आरो दास्लिम जागोन बेखौ आं नुहुराखै मानो होनना बुंबा आंजों एक्स एनडिपि हिसाबै दाखालि बिपिएफआव जयनिं जानायजों लोगोसे 180 प्लास जादों आरो बेजों लोगोसे दंबायो हालि दिनै बाक्सानिफ्रायबो लानानै दिनै बिसोरखौबो बिथांमोनखौबो आं गासिबो बिपिएफ सोजोबगोन बिसोरखौ आंनो नांथारलालै आं सैथारला दिनै आङो बिटिआर एकर्डनि गेजेरजों आंनि केसा उइद्रु जानांगौमोन दिनै उइद्रु जायाखै आङो हाथा हामा दासिमबो नागालेण्ड थांनाङो कर्ट केस मारिनो थाखाय होमबा बिथांमोनहा सैथो एकदमबारे सान्थि दिनै मा फोरमायगासिनो दङ आं बेखौ दुखु मोननानै दिनैनि गेजेराव मिडियानि गेजेरजों साफ्रामबो एक्स एनडिपि लोगोसे साफ्रामबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौनो फोरमायो जाहाथे बिसिनि खुगाजों मावनाय गोसो गोरबोजों अननाय गैयै गोसोजों अनसायनाय गैयै गोसो गाज्रि लानानै खोथा बाथ्राजोंल' मोजां बुंफ्लानाय बेखौ साफ्रामबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं आखाइ खबजबै खावलायहरो जाहाथे माने बिसिनि बुंनाय बिसिनि बारहुंखा बिसिनि अखा खोरोमनाय बेफोरजों खारनो नाङा मानो होनना बुंबा अखाया खोरोमो नंगौ अखा खोरोमनाया हानो रोङा होननाय मोनसे जोंहा रादाय दङ दानि जुगाव बिगियान जुग साइन्स जुग होननानै बुङो गोदोनि जाम्बा जाम्बि नो होननानै जों खारा मानो होनना बुंबा नोआ जेबो खामानियाव सोलिया अबेबा सियाव दा अबेबा माबायाव दा बे बां हेफाजाबसो दिनै जोङो सिन्था खालामनानै मोनबावो दिनै बिटिसिआव मोनसे सिबा देरसिन ना सिएमआ देरसिन जोङो बेखौ सिन्था खालामनो गोनां मानो होनना बुंबा सिबा जेरैबायदि मावो जेरैबायदि पावार दङ जेरैबायदि माखासे खथा दङ सिएमनाव बेफोरबायदि खथा गैया दिनै बे नंखाय खथाखौ लानानै नंखाय जाबा नाबां बाथ्राखौ लानानै दिनै नंगौ बाथ्राखौ बुङो दिनै आं बेखौनो खावलायहरो जोङो मुजफ्फर बिपिएफखौ जोङो देरहासार होनानै बिपिएफनिफ्रायनो जोङो माबा मोनसे समस्या माबा मोनसे जेंनाफोरखौ लानानै जोङो आवगायलाङो आरो बेजों लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि सारा बुंखानाय दङ दिनै जेन'बा एनडिपिआ दिनै जेलाव दङ एकर्ड जानानै खुनु सारा इन्डियानि अनगा अल वार्ल्डआवनो दिनै एकर्डगिरिया जेलाव थानांगौ बे खोथा गैया जाहैबाय मानो होनना बुंबा जेलाव थानांगौनि गोनाङानो गैया एकर्ड लानानै सोरखौ जेलाव थानाय नुफेरखो दिनै बेफोरखौ बुङोबा जोंनि सायाव दुखु मोननो हागौ जोंनि दुखु खस्थ'खौ जों मिन्थिगौ जोंना एनडिपिआव थानानै हा खरलबसे गैला दिनैसिम केस उइद्र जायाखै दिनैसिम जोङो लेंग्रा अब्लाबो जोङो सोलिगासिनो दङ दिनै खुनुरुखुम कयेकजना दिनै जेन'बा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दिनै आथिं मोजां बेस्रा अरुणाचल मोनसेल' केस थादोंमोन बेयावनो फासि नांनानै थैनांबाय बेखौबो मिडिया भाइरेल खालामहोआसै दिनै आंना मोननै केस मारिनांदों आङो एक्सिडेन्ट जानानै
थखन थुनानै क'क्राझार बायदियाव आङो वारेन्ट जानानै बेल गोदान मारिफिननांदों। मानो होनबा बिसोरो बुंदोंमोन एकर्डजों लोगोसे गासिबो जोबजोबगोन केसखौ मारिनांला होननानै आङो थादोंमोन। दिनै थानायनि गेजेरावहाय दिनै जेन'बा क'क्राझारनियासो एरेस्ट वारेन्ट फैनायखायसो फैनाय, दिनै नागालेण्डफोर बायदिनिया फैयोमोनब्ला जायहा जामिनदार बेलार होननानै बुङो दिनै एनडिएफबिनि थाखाय जायहा बेलार खालामो, जायहा गसंथायो बेयो साख्रि आवला नङाबानो खुनु बेलावनो फैनो मोना। दिनै गावनि साख्रिखौ बरबार खालामनानै नंखाय थाइसे थाइनैनि थाखाय सोर बेलार जानो। दिनै बे हिसाबै दिनै आङो सिन्था खालामनानै मोनबाय, सिगांनिफ्राय सिन्था खालामबोनानै मोनबाय। आङो लेंग्रा हिसाबै थखन थुनानै आङो थाबायबोनांनाय हिसाबै दा बे हिसाबैनो आङो दिनैसिम केसखौ आङो नागालेण्डखौ दानि सरखारखौ आङो माने बिसास खालामालासिनो नागालेण्डआव आङो लेंग्रा लेंथारैबाबो आङो दिनै थाङो। ट्रेनजों थांनो आं गियो, मानो होनना बुङोबा गाब्र' गथ' आंनि मेगनावनो नुबाय आथिं मोजाङानो सिङाव गलांनानै खुनुरुखुमसो बाजायनाय। दिनै आङो बास बा सुपारफोरजों थाङो। दिनै बेफोरनि खरसा पानिफोरा जेन'बा जोंहा बिराद समयसा जायो। बेजों लोगोसे दिनै जोङो बेखौनो खावलायहरोमोन, सिगांनिफ्रायनो खावलायबाय थादोंमोन बिटिआर सरकारा फोजोबनानै होयोबा मोजां जागोन। दिनै बिथांमोना फोजोबनानै होयिनि थाखाय जोङो बे फेबदलाव जगनां जाबाय आरो बे फेबजों लोगोसे जोङो थैस' थांस' खामानिखौ मावलांगोन। आरो जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि दङ, जेसेबांनाखि मार्टेस फेमिलि दङ, जेसेबांनाखि केस गोनां एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दङ, जेसेबां जेलाव थानाय सोद्रोमाफोर दङ, बिसोरनि फेमिलि गासैखौबो आं खावलायहरजोबो। दानि सरकारजों जाला, बिसोर खुगाजों जाग्रा। बे हिसाबै आं गासैखौबो मुजुफुर आङो खावलायहरो बे फेबदलखौ सापर्ट होनानै देरहासार खालामखांनायनि उनाव जोङो जाहाथे जोङो बे थासारि बा समायसानिफ्राय जोङो बारग'यो होननानै आं बेखौनो खावलायनानै दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो दोनथ'नाय जाबाय।